ना जोबोद मोजां जोंनि पुराना भेलगावनि जि जनता संघ दं बियो आगोलनिफ्रायनो मोनसे फुटबल बादायलायनाय होबोबाय थायो दा देग्लायबो बेखौ होदों आरो दिनैहाय फाइनाल खेला आरो हराव खालामदों जाहाथे बयबो गाव गावनि खामानि दामानिखौ फोजोबखांनानै नायफैनो हायो बे खुब मोजां सुन्दर जादों आरो हाजार हाजार मानसि बेवहाय फैदों आरो दान्दिसे उनाव आरो सफैबावगोन मानसिफ्रा दा गमामायैनो जों साबायखर होनांगोन जनता संघखौ जे दिनै बिथांमोनहा बे फिसा जायगायावब्लाबो एसेबां मोनसे गिलिर बिबानखौ रुजुननानै मोनसे फुटबल बादायलायनाय बेवहाय होबाय थायो जेब्लाबो आरो बे फुटबल बादायलायनाया खुब मोजां आबहावानि गेजेरजों जालाङो आरो बेजों जोंनि जायगानि बिथांमोना गोजान गोजाननि फैसा होनानै टिम लाबोआ जोंनि ओनसोल खाथि खाला गासिबनिबो बे टिमफोरखौनो बेवहाय लाबोयो गतिके लकेल टिमफ्रा बे बादायलायनायनि गेजेरजों गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि खाबु मोनो आरो साबसिननिफ्राय हामसिन खेला गेलेनो बिसोर बेफोरनिफ्रायनो रोंलाङो एक्सपार्ट जालाङो आरो बेखिनिखौ बिथांमोना गमामायैनो जोंनि जायगानिफ्राय मोजां मोजां प्लेयार जाहाथे ओंखारलांनो हायो बिनि थाखाय खामानि मावनाय जादों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जोङो खेलाफोर होयोब्ला बेबायदि खेलाया जोंनि थाखाय बांसिन गोनांथि दं जेराव लकेल टिमानो लकेल प्लेयारफ्रानो गेलेयो गोबां गिदिर गिदिर खेलायाव गुबुन रायजोफोरनि टिमफोरखौसो हांख्रायनानै जों खालि नायोल' नाथाय पुराना भेरगावनि जनता संघआ जायगानि प्लेयारफोरखौनो लानानै बेवहाय बयखौबो फुटबल गेलेनायनि सुबिदा होदों आरो जाहाथे बिसोरो गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायो बिनि खाबुखौ होदों बे जोबोद मोजां बाथ्रा नोंथांनि समुस्रनि जिहेतु नैबे पुराना भेरगावनि गेलेग्रा फोथारा जोबोद बायला जिला बेनि थाखाय नोंथांमोना रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे मावगोन नामा ना बेयावथ' ओरैनो फुटबल माबायाथ' ग्राउन्डआ मोजाङैनो दं आरो बेवहाय जिखिनि नांगौ होननानै बुङोब्ला बेवहाय बेबायदि माखासे जायगानिबो आंखाल अदेबानि बे फिल्ड फोथारखौ आरोबाव साबसिन गेलेनो हानाय माबा जुदि खालामनांगौ दङबा आं सानो जनता संघआ जुदि लुबैयो बेखौ जोङो डेभेलप खालामबावनो हागोन नाथाय गामिनि फिल्ड जायगानि फिल्ड जेथिंबो बेरा दुमथेनानै दोनोबा मानसिफ्रा बेरायनो गिदिंनो माने मोसौ मोसायाबो बेरायनो जायगा मोननाय नङा आरो लासैनो हाग्रासो दुगोन फोथारा ओंखायनो डेफिनेटलि बेवहाय जिहेतु मोजां खेला जायो फिल्डआ जाहाथे जोंनि गेलेग्राफोरनि थाखाय सुबिदाजनक जायो बिनि थाखाय डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो आरो बे बेलायाव जनता संघआ दायथ' लागासिनो दङ आरो बेवहाय माबाफोर मदद नांगौ जायोबा बेवहाय जेब्लाबो आङो दंफायो চূড়ান্ত খেলখন অনুষ্ঠিত হ'ব আমি যেহেতু চাৰিগৰাকী মহান ব্যক্তিৰ নামতে প্ৰায়তো এই ব্যক্তিৰ নামৰ আমি এই খেল অনুষ্ঠিত কৰিছোঁ আজি চূড়ান্ত খেলখন আমাৰ শুক্লাপাৰা ৰৈচুমি ক্লাব আৰু ঔবাৰী মাইদাংশ্ৰী ক্লাবৰ মাজত অনুষ্ঠিত হ'ব আচ্ছা আমাৰ এই খেলখন 9 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ তো আজি আমাৰ চূড়ান্ত খেল সম্পূৰ্ণ 9 দিন আজিলৈকে মানে চলি আছিল গেম আজিলৈকে ফাইনেল খেল অনুষ্ঠিত হ'ব ৰাইজৰ সহায় সহযোগ বহুতো অভূতপূৰ্ব সহায় আমি পাইছোঁ আৰু শৃংখলাবদ্ধভাৱে ৰাইজে যাতে খেল উপভোগ কৰে আমি সেইটোৱে বিচাৰিছোঁ আজি চূড়ান্ত খেল অনুষ্ঠিত কৰাৰ পিছত কিবা সাংস্কৃতিক অনুষ্ঠান আয়োজন কৰা হৈছে হয় হয় নিশ্চয় আমাৰ খেল শেষ হোৱাৰ পিছত চূড়ান্ত খেলখন শেষ হোৱাৰ পিছত আমাৰ এই খেলখনৰ লগতে সংলগ্ন ৰাখি আমি এখন সাংস্কৃতিক সন্ধিয়াৰ আমি আয়োজন কৰিছোঁ আৰু এই সাংস্কৃতিক সন্ধিয়াত আমি এজন নাগপুৰী ছুপাৰহিট ছিংগাৰ আমি আমন্ত্ৰিত কৰি আনিছোঁ সুদূৰ ঝাৰখণ্ডৰ পৰা তেখেত হৈছে সুধীৰ মাহিলী আৰু লগতে আমাৰ স্থানীয় শিল্পী মনচুম বড়ো তেখেতেও উপস্থিত থাকিব আৰু স্থানীয় আমাৰ কিছুমান গায়ক থাকিব তেখেতসকলকো আমি গান গাবৰ কাৰণে সুযোগ দিম আচ্ছা আজি আমাৰ চূড়ান্ত খেলখন ইতিমধ্যে আমাৰ শুভ উদ্বোধন হৈ গৈছে মানে তেখেত আমাৰ বিধানসভাৰ অধ্যক্ষ মাননীয় শ্ৰীযুত বিশ্বজিৎ দৈমাৰী তেখেতে আমাৰ খেলখন উদ্বোধন ইতিমধ্যে কৰিছে আৰু আনুষ্ঠানিকভাৱে আমাৰ খেলখন হ'বলৈ বাকী আছে